लोगोफोर दिनै फिन नोंथांमोनखौ आं निजोम दैमारिया बरायफिनबाय आंनि बे चेनेलावहाय। दिनै जों सावरायगोन मेथामेटिक्सनि मोननैसो फिसा फिसा फर्मुला एबा बेसिक फर्मुला जायनिखि मोनसे मेथामेटिक्सखौ सल्युसन खालामनायाव जोबोद गिदिर बिफाव लायो आरो बेफोरखौ मोनथियाब्ला मेथामेटिक्स रोंनायनि जेबो ओंथि थाया। बिदिब्ला फै भिडिअखौ बारा गोबाव खालामालासिनो जागायजेननोसै। बेफोरनो जाबाय जोंनि दिनै सावरायनो गोनां फिसा फिसा आरो बेसिक जोङो फर्मुलाया जायफोरनिखि मोनसे मेथामेटिक्स फरायनायाव जोबोद गिदिर बिफाव लायो आरो बेफोरखौ मोनथियाब्ला नोंथांमोना मेथामेटिक्स रोंनायनि जेबो ओंथि थाया। जों गोरलैयैनो मिथिखायो दाजाबनाय बुंब्ला माखौ बुजियो, दानख'नाय बुंब्ला मा बुजियो, राननाय बुंब्ला मा बुजियो। नाथाय जों दिनै बेखौ सावरायनो थाङाखै 2 दाजाब 2 4 3 दाजाब 3 6। नाथाय दिनै जोङो खालि बेवहाय बोखाव खोन्दोनि सायाव सावरायनो नागिरदों। जेनेबा मोननै बोखाव खोन्दोखौ जों दाजाबोब्ला माबायदि दाजाबनांगौ जों बेखौसो सोलोंगोन। जोङो मोननै बोखाव खोन्दोखौ जेब्ला दाजाबो अब्ला जों नैफोरबायदि फर्मुलाखौ जों आजावो। जेरै a/b प्लास c/d। अब्ला जों बेखौ जुदि दाजाबो अब्लाना बियो नैफोरबायदियै महर मोनो। आरो जुदि जोङो मोननै बोखाव खोन्दोखौ जों दानख'यो अब्लाना बियो नैफोरबायदियै महर मोनो। नोंथांमोना बे मोननै फर्मुलाखौ गोसोआव दं ना गैया बा मोनदोंना मोनाखै आं मिथियाखै। नाथाय बिखौ गोसोआव लाखिनाया जोबोद गोनांथार। आरो जुदि बे फर्मुलाखौ बुजि मोनाखैबा आं दानो बुजायना होगासिनो। नाय बेयाव जोंहा बे मोननै बोखाव खोन्दोनि जबखौ सानजाबदों आरो बेखौ बे जबाव लिरदों। आरो ओमफ्राय सायाव लिरदों AD आरो प्लास BC। बेयो माबोरै जाखो? बे ओरैबायदि जादों नाय Bजों मा सानजाबोब्ला जों BD मोनो। Bजों मा सानजाबोब्ला जों BD मोनगोन। B सानजाब D इजुकेल टु BD नङाना? नंगौ। मा सानजाबब्ला D। बेनिखायनो D into A AD। आखौ बेयावबो Dजों जों मा सानजाबोब्ला BD मोनगोन। B नङा नङा। बेखायनो B into C BC। बुजि मोनदों? आसा खालामो नोंथांमोनहा बुजि मोनदों। थिग बेबादिनो बेवहायबो जोंहा बे मोननै जबनि सानजाबगासेया सिङाव आरो Bजों मा सानजाबोब्ला जोङो BD मोनो। D into A AD आरो माइनास BC। बेयाव माइनास दं बेखायनो माइनास जादों, बेयाव प्लास दं बेखायनो बेयाव प्लास जादों। आसा खालामो नोंथांमोना बे मोननै बाथ्राखौ बुजि मोनदों। आरो जेब्ला जों मोननै बोखाव खोन्दोखौ रानो अब्ला जों ओरैबायदि खालामनो गोनां जायो। हमनानै ला A/B खौ मा खालामदों C/D आ रानदों अब्ला बियो मा महर मोनगोन A/B into D/C। माने जेब्ला जों मोनसे बोखाव खोन्दोखौ गुबुन मोनसे बोखाव खोन्दोआ रानो अब्ला सिगांनि बोखाव खोन्दोआ बेरैनो थायो। नाथाय राननाय सिना जोंहा मा जायो सानजाब जायो आरो उननि बोखाव खोन्दोआ जोंहा मा जायो उल्थायना होयो। जेरैबायदि C/D आ जोंहा मा जाखो D/C। दानिया जों बे मोननै बोखाव खोन्दोखौ ओरैबायदि सानजाबनो हागौ। जबखौ जब सानजाबगोन BC आरो फानखौ जों फान सानजाबगोन AD। बुजिबाय? जोंहा जोबोद गोरलै। नाथाय बे मोनथाम नियमखौ मोनथियाब्ला नोंथांमोना मेथ्स रोंनायनि जेबो ओंथि थाया। दानिया जोङो बेनिनो मोननैसो बाहायनायखौ सोलोंगोन। नाय आं फिन खेबसे नोंथांमोनखौ बुजायनो नागिरदों। जेब्ला जों मोननै बोखाव खोन्दोखौ दाजाबो अब्ला जों नैबे फर्मुलाखौ लायो आरो बे फर्मुलाया माबायदि जादों बेनि मोननै जबखौ सानजाबदों। मालाबा जबफोरा जुदि गिदिर जायोब्ला जों बिसोरनि दुसासाखौ जों बेवहाय लिरो। मा बुंखाङो मालाबा जबफोरा जुदि गिदिर जायोब्ला जों बिसोरनि दुसासाखौ बेवहाय लिरो। नाथाय जेब्ला अनजिमाया जोबोद फिसा जागोन अब्ला जों बिसोरनि सानजाबगासैखौ जों बेयाव सानजाबना होगोन। अके। ओमफ्राय बे Bजों बे BDखौ माला मोनगोन? मा सानजाबबा मोनगोन? जों बेखौ नांगौ। जों मिथिगौ B into D इजुकेल टु BD। माने D सानजाबब्ला जोङो BD मोनो। बेनिखायनो D into A AD। सेम प्रसेसआव Dजों मा सानजाबबा जों BD मोनगोन? Bखौ नङा बेखायनो B into C BC। सेम प्रसेसखौ जों बेवहायबो नुनो मोनो। दानिया जों मोननैसो प्रब्लेमखौ सल्भ खालामगोन। बेफोर जाहैबाय जोंनि प्रब्लेमफोरा जाबाय 2/3 प्लास 4/5 मा जायो? 9/7 माइनास 4/9 इकुवेल टु मा जायो? 2/4 प्लास 6/8 इकुवेल टु मा जायो? जों फर्मुलाखौ बुंनाय बायदियै जों मा खालामगोन मोनसे गोलाव हांखो बोगोन आरो जों बिसोरनि जबखौ सानजाबनो हागोन। 3 × 5 = 15। बेसेबां? 3 × 5 = 15।
आरो जों दाजाब दङ बेनिखायनो बिनि सायाव जों मा लिरगोन दाजाब 3 जों 5 सानजाबा 15 मोनो 5 सानजाब 2 10 बेखायनो जों बेयाव लिरगोन 10 आरो 5 जों मा सानजाबा जों 15 मोनो 3 सानजाब 4 12 नंगौना नङा इजुकेल टु जों बेखौ सिफायगोन सिङाव 15 सायाव जोंहा बेसेबां दङ 22 जों जुदि बेखौ दाननो हायोब्ला जों दानगोन दाननो हायाबा जों दाना आं दाननो थाङाखै जास्ट बिदिनो थादोसै नेक्स्ट जोंहा मा 9/7 माइनास 4/9 जों बिनिबो जों मा खालामनांगोन जबखौ सानजोबनांगोन आरो बेयाव जोंहा बेसेबां दङ 7 सानजाब 9 63 7 मा सानजाबब्ला जों 63 मोनो 9 सानजाब 9 सायाव 81 सिङाव माइनास 9 जों मा सानजाबबा जोङो 63 मोनगोन 7 9 जों मा सानजाबबा जोङो 63 मोनगोन 7 सानजाब 4 28 इजुकेल टु सिङाव जोंहा 63 थागोन सायाव मा थागोन 10 निफ्राय 8 थांबा बेसेबां जागोन 3 आरो जोंहा बेयाव 7 निफ्राय 2 थांबा 5 नंगौ ना नंगौ ओमफ्राय बेयाव नायसे जों बेयावहाय मामोन जबखौ सानजोबनांगौ नाथाय आं बुंदोंमोन मा जुदि जों बिसोरनि गेजेराव दुसासा लानो हायो अब्ला जों दुसासाखौ बेवहाय लिरगोन दा 4 आरो 8 नि गेजेराव जों दुसासा लानो हायो नोंथांमोना जुदि बेखौ सिनाया अब्ला आंखौ कमेन्ट खालाम आं नोंथांमोनखौ बुजायनानै होगोन माबायदि जों सिनायना मोनो जे बियो दुसासा लागोन ना लाया नाय जों 4 आरो 8 नि दुसासा लागोन 4 आरो 8 नि दुसासाया जाबाय जोंहा 2 सानजाब 2 4 2 सानजाब 4 8 आखौ 2 जों रानोबा 1 2 जों 2 दुसासाया जाहैगोन जोंहा मा 2 सानजाब 1 सानजाब 2 2 सानजाब 4 4 सानजाब 2 8 माने सिङाव जागोन जोंहा 8 दा 4 जों मा सानजाबा जों 8 मोनो 2 सानजाब 2 सायाव 4 8 जों मा सानजाब 8 मोनो 8 सानजाब 1 8 नंगौ नङा 8 सानजाब 1 8 1 सानजाब 6 बुजिबाय ओमफ्राय 8 सिङाव सायाव जागोन जोंहा 10 जोंनि एन्सारा बेनो जुदि जों राननो हायोब्ला जों रानगोन नाथाय बेवहाय आं जेबो रानना सानाखै जोंनि एन्सारा जागोन 10/8 अके नेक्स्ट जोंहा कुइसन मोनसे लाबावनि जोंनि नेक्स्ट कुइसना जाबाय 4/5 राननाय 6/10 अब्ला जोंहा मा जागोन होनना बुंदोंमोन आं दहाय जे बिनि सिगांनि बोखा खोन्दा जेरै दं बिदिनो थागोन नाथाय राननायनि जायगायाव मा फैगोन सानजाब फैगोन आरो नेक्स्ट बोखा खोन्दा जोंहा मा जागोन उल्थायगोन माने 10 सायाव थांगोन 6 सिङाव फैगोन इजुकेल टु आरो दानिया जोङो जब सानजाबगोन 6 सानजाब 5 5 सानजाब 6 30 आरो 10 सानजाब 4 40 जोंनि एन्सारा बेनो जों बेखौ राननो हायोबा रानगोन दाननो हायोबा दानगोन नाथाय आं दाननो सानाखै अके जोंनि एन्सारा बेनो आसा खालामो नोंथांमोना आंनि जा बुंनाय आरो बुजायनाय बेखौ बुजि मोनदों आरो जुदि माबाफोर कनफिउज जादोंब्ला आंखौ कमेन्ट खालाम आरो जुदि आंनि बुजायनायखौ जुदि मोजां मोनाखैब्ला अन्नानै कमेन्ट खालाम प्लिज आंनियाव जा गोरोन्थि जादों आं बेखौ सुद्रायनो नाजागोन आरो इयुनाव आं नोंथांमोननिसिम बेनिख्रुइ साबसिन हामसिन भिडिअ आं एगारनो नाजागोन गोजोन्थों।